Odalguriyaw International Day of World's Indigenous Peoples फालिदों। दिनै अदालगुरि जौमा फरायसालिनि सावराय नयंआव बोडो वुमेन जस्टिस फोरम एक्स-एनडीएफ बिनि वेलफेयर ससाइटी VPC VI आरो SIFR नि जथायै बानजायनायाव मुलुगनां थागिबि सुबुं सान फालिदों। हाबाफारिखौ आलारि बाथि सावनानै बेखेवनानै होलाङो अदालगुरि जौमा फरायसालिनि गोरायुं लुक दैमारिया। लोगोसे दिनैनि बे हाबाफारियाव थागिबि हारिनि गोदो गोदायनि नेमखान्थि बायदियै गेदेमा सुबुंखौ गय फाथै होना मान बावनाय हाबाफारि मावफुंनायनि सिगां आलारि बाथि सावनाय बायदि हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जायो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो आगुनि बारग' एबसुनि लेङाइ नेहाथारि गंगाधर रामसियारि, बोडो वुमेन जस्टिस फोरमनि बोसोनगिरि डक्टर अनजालि प्रभा दैमारि बिथाङा। लोगोसे आलासि महरै बाहागो लायो अदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि पितर गोरा खुंग्रा दैमारि बिथांमोनहा, बोसोनगिरि नीलकान्त गयारि आरो अदालगुरि जिल्ला ब्रह्म धर्म आफादनि दैदेनगिरि आरो गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि आरो गुबुन गुबुन जौमा फरायसालिनि गोरायुं बिथांमोनहा। आं गिबियावनो दिनै बे बुहुमनि थागिबि सान एबा इन्टारनेशनेल डे अफ वर्ल्ड इंडिजिनियस पीपल बेनि बागै गासैबो थागिबि माहारिफोरनिसिम फिसाफोरनिसिम आंनि गोरबोनि गाहाम हामलायथिखौ बावहरबाय। जों बेखौहाय बर' वुमेन जस्टिस फोरम हिसाबै थांनाय 17 बोसोर जों खुंबोबाय थादों आरो दिनै जोङो मोनब्रै संगठन ज' जानानै बेवहाय खुंदों। बे जोंनि थाखाय जोबोद गेदेर सान। जों गोबां इन्डिजिनियास फिसायानो बेखौ मिन्थिया। जों थोंजोङै इउनाइटेड नेशन्सनि आय'एलनि जिथु टार्म बे मथे जोङो बेखौहाय थोंजोङै बुंनो हायो जे इन्डिजिनियास माने थागिबि फिसाफोर, असमियाव जोङो भूमिपुत्र बा आदिम बाखि होननानै जों जायखौ बुंनो हायो, जायफ्रा माने जुग जुग सिगांनिफ्रायनो थाबोनाय, गुबुन कलनाइजारफोर फैनायनि सिगाङावनो सोरबा गोहोगोरा हारिफोर फैनायनि सिगाङावनो थाखानाय हारिफोर। स' बेयाव जों गुबुन गुबुन माबानिहाय बुहुमनि गुबुन गुबुन हादोराव बे थागिबि फिसाफोरखौ गुबुन गुबुन मुङै मिन्थियोमोन। बहाबा ट्राइब्स, बहाबा नमेड्स, बहाबा हेड हान्टार्स, बहाबा रेड इन्डियान बेफोरबादि। स' इउनाइटेड नेशन्सआव बेखौ ज'है लाबोनायनि थाखाय इन्डिजिनियास सोदोबखौ बाहायनाय जायो। आरो दिनै मोजां बाथ्राया जाबाय इन्डिजिनियास एबा थागिबि फिसाफोरहा इउनाइटेड नेशन्सआव गावनि आलादा मोनसे गोजौ लेभेलाव फराम दङ, पार्मानेन्ट फराम, जेखौ जोङो UNPFII होननानै मिन्थियो, इउनाइटेड नेशन्स पार्मानेन्ट फराम अन इन्डिजिनियास इस्युज। बेखौहाय ओरैनो मोननाय जिनिस नङा। बुहुमनि दाब दाब हादोरनि बे थागिबि फिसाफ्रा फ्राय 80 बोसोर संग्राम खालामनानैसो इउनाइटेड नेशन्सआव जायगा मोननाय। बेनि उनावहाय दिनै पार्मानेन्ट फराम जाबाय। बेनि उनावहाय आरो गोजोनथाव बाथ्रा, 2007 मायथाइनि 13 सेप्तेम्बरावहाय थागिबि फिसाफोरनि थाखाय आलादा मोनथाय फोसावो। जेरै जोंहा इउनाइटेड नेशन्सनि जिथु हिउमेन राइट्स डिक्लेरेसन दङ, 1948 10 डिसेम्बराव जिथु डिक्लेरेसन होनाय, बिनि अनगायैबो बे मोनथाया थागिबि फिसाफोरखौ मोनदाङाखै बा बिसोरनि खाथिसिम थांनो हायाखै। दासिमबो नाख्रेबजानानै सोबख'जानानै दङ। दासिमबो बे थागिबि फिसाफ्रा बिसोरनि मोनथायनिफ्राय गोजानाव थानो गोनां जानानै दङ। बिदि साननानै इउनाइटेड नेशन्सनि जेनेरेल एसेम्ब्लियाव थांखि लानानैहाय आलादा मोनथाय फोसावो, जेखौ जोङो UNDRIP होननानै मिन्थियो गुसुंहै, आरो फुल फर्मा जाबाय इउनाइटेड नेशन्स डिक्लेरेसन अन द राइट्स अफ इन्डिजिनियास पिपल। इन्डिजिनियास मानसिफोरनि थाखायल' फोसावनो बे मोनसे मोनथाय। बेयाव गासै 46 दफाफोर दङ। जोबोद मोजां जोंहा मा मा मोनथाय दङ एज ए इन्डिजिनियास पिपल अर एज ए ट्राइबेल। बेयावहाय 1 नम्बर दफानिफ्राय नायै नायै जोङो नुजोबो जे जों गासैबो गुबुन नन इन्डिजिनियास बा नन ट्राइबेल मानसिफ्रा जि मोनथाय दिनै मोननानै दङ बुहुमाव, जोंहाबो बेखौ मोननो मोनथाय दङ। सोलोंथाइनि बेलायाव, जों गावनि सिनायथि मोजाङै लाखिनायनि बेलायाव, जोंनि हारिमु, जोंनि बिमानि राव, जों सोलोंथाइ मोननाय बा बेफोरखौ फसंनानै लाखिनायनि बेलायाव, स' बेफोरखौ रैखाथि होनो थाखायनो दिनै इउनाइटेड नेशन्सआ
बे राइट्सखौ डिक्लेयार खालामो जेरावहाय जोंनि भारत सरकाराबो सहि होयो बुहुमनि गासै मोन 144 कान्ट्रिया बेवहाय सहि होयो माने इन्डिजिनियास मानसिफोरनो एबा थागिबि फिसाफोरनो एबा ट्राइबेलफोरनो आलादा राइट्स होनांगौ होननानै आरो बिनि मादाव मोनब्रै कान्ट्रिया एगेन्स्टआव भट होदोंमोन आरो गासै मोन 11आ भट होआलासिनो थायो स' टटेल मोन 144 हादोरा भट होनायनि उनावहाय बेखौ इउनाइटेड नेशन्सनि जिथु जेनेरेल एसेम्ब्लि बेवहाय रिजलिउसन्स लानानै फोसावनानै होयो गोबां गोजाननि बाथ्रा खिन्थु जोंहा जि दंमोन बेबो दिनै गैया जालांनो हमदों इन्डिजिनियास मानसिफोरनि बयनिख्रुइबो गिदिर माबायानो जाबाय प्रपार्टियानो जाबाय हा विदाउट लेन्ड इन्डिजिनियास पिपल cannot survive बे मोनसे बाथ्रायानो दङ हा गैयाब्ला जों थांनानै थानो हाया ट्राइबेलफ्रा खिन्थु दिनै जोंनि हाखौ गभर्नमेन्ट मेकानिजमनि आन्दाराव लांनानै बेखौ जिबादि बाहायनो हमदों बेखौ जों दिनै मोजाङै प्रिजार्भ खालामनो हायाखै दिनै गासैबो बाथ्रायावनो सोरखारा आखाइ होनायखाय इन्डिजिनियासफोरनि जिथु राइट्स दङ जोंहा ट्रेडिसनेल नलेजनिफ्राय लानानै जोंनि हानि मोन्थाय जोंनि गावखौ खुंनो मोननायनि जिथु सेल्फ डिटारमिनेसन एबा सेल्फ गभर्नेन्सनि जिथु सिस्टेम बेफोरावबो जोङो गावनि बादि खुंनो हायाखै आसलथे बेयावहाय फोसावनाय मथेब्ला जोंनो राइट्स होनाय मथेब्ला जों जेरै लुबैयो जोंनि मथे जोंनि हारिहा खहा जायै बादि जोंनि हारिनि थामोनथा जोंनि हारिनि समाजनि जिथु बेबस्था जिथु जोंनि ट्रेडिसनेल नलेज जोंनि हारिमु राव बेफोराव जेबो खहा जायै बादि जोङो गावखौ खुंथाय माने खालामनो मोननांगौ खिन्थु दिनै जुदिও जोंखौ 6 शेड्युलनि आन्दाराव मोनसे प्रभिजन होनानै दिनै जोंनो मोनसे फिसा अट'नमास काउन्सिल जोंहा दङ गावखौ खुंनो मोननायनि बे मोनसे लामामोन खिन्थु दिनै जोङो बेनि गेजेरजोंबो खुंनो हायाखै जायनि थाखाय दिनै जों गासैबो बिथिङाव जोंनि सिनायथिखौनो खोमानो गोनां जानायनि लामायाव फैदों आरो आसामाव नेपालिफोरखौ माने प्रोटेक्टेड क्लास बे आगोलावनो होनाय दंखायोमोन माने नेपालि हिसाबै दङमोन खिन्थु गुरखा हिसाबै गैयामोन खिन्थु दा बेयावथ' नेपालि होनलिया गुरखा होनबाय गुरखा होनोब्ला बिसोरनि हाइ क्लास मानसिफ्राबो हाबफाजोबो जायनि थाखाय बियो जोंनि थाखाय दा असुबिदा क्रिएट खालामदों गिहोदों जोंखौ जोंहा फिउचारा मा जाहैगोन दिनै ट्राइबेल एकर्डिं टु माने इउएनड्रिप ट्राइबेल हायाव जुदि दिनै सोरखारा माबा मोनसे इन्डास्ट्रि बानायनोब्ला माबा मोनसे खामानि मावनोब्ला बेयाव फुल माने प्रायर कनसेन्ट लाग्रोनो नांगौ ट्राइबेल मानसिफोरनिफ्राय ट्राइबेल मानसिफ्रा जुदि बुङो जे जोंहा बेयाव बियो जायोब्ला असुबिदा जागोन दा खालाम दा बेयाव खालामनो मोना खिन्थु दिनै गभर्नमेन्टआ डिसिसन लानानै बेखौ फर्सफुलि बाहायोसो जोंनियाव सोंनायाथ' गोजान बे मोजां जागोन जाया बेखौ साननाया गोजान बा कनसाल्ट खालामनाया जोंनि जिथु लकेल गभर्नमेन्ट सिस्टेम दङ बेफोरजोंबो कनसाल्ट खालामा जास्ट गावसोरनि डिसिसनखौ जास्ट माने जाबसिनना होयो जायनि थाखाय जुदिও भारत सोरखारा बे इउएनड्रिपनि स्पेशल थागिबि फिसाफोरनि मोन्थायनि जिथु डिक्लेरेसन बेयाव सहि होदोंब्लाबो बियो मिनिंलेस जानानै दङ जों बेबादिहाय जेबो मोननो हायाखै बेवहाय मोजाङै मिन्थिथों बेनिफ्राय जोंनि जि मोन्थाय बेफोरखौ जोङो खर' दैखांनानै बुंनो सोलोंथों हाथों जेब्ला जोङो मिन्थिया जोंहा बुंनो गोहो फैया बेवहाय what is the rights of indigenous peoples ओमफ्राय बे इन्डिजिनियासआ सोर इन्डिजिनियासफोरा सोर दा दिनै आसामाव जों खोनायो जे खिलन्जिया इन्डिजिनियासनि असमिया सोदोबखौ खिलन्जिया होननानै बुङो जेखौ जोङो मालाबाबो गनाया खारन इन्डिजिनियासनि ओंथिखौनो आं दासिम मिन्थिया मा होननाय जायो खिन्थु इन्डिजिनियासनि जुदि असमिया सोदोब जानांगौब्ला बेयो जानांगौ भुमिपुत्र बा आदिमबाखि अथवा आदिबाखि जायफ्रा गोदोनिफ्रायनो दङ खिन्थु बेवहाय खिलन्जिया होननानै दिनै गोदाव सोराव खालामदों सोर खिलन्जिया सोर ट्राइबेल सोर मा अरिजिन बेफोर जेबो माने ओंथि गैयै बादि जाहैदों जेब्लानो जों माबा मोनसे मोन्थाय मोननो थाङो अब्लानो गासैबो बिनि बाहागो नागिरग्रा बेथ' सर'आ दंखायो बेवहाय बेखौ जोङो होबथानो हागोन जेब्ला जों गासैबो सांग्रां जागोन बेवहाय जों गासैबो ट्राइबेलफ्रासो जे इन्डिजिनियासआ जे ट्राइबेल बेखौ जोङो बयबो मुखास्त्रबादि गोसोआव लानानै इन्डिजिनियास सोदोबा टार्मा खालि ट्राइबेलफोरनि
थाखायसो बाहायजानाय जायो बेखौ बयबो गोसोआव लाखिनानै जोंनि मोन्थाइनि फारसे आवाज होनो खामानि मावनो आवगायोब्ला जों जोंनि मोन्थाइखौ मोनहैगोन। आलादा सोंथि मैया थांनाय 8 आगस्टआव गोदान दिल्लीयाव बड'लेण्डनि थाखाय सोमावसारबाय बिनि गेजेरजों पुलिसजोंबो बिथांमोना हमजाबाय बे बिथिङाव नोंथाङा मा बुंगोन? बेथ' मोनसे हारियाव गोदान गोदान आफाद जोनोम जाखागोन फरायसा आफादबो जोनोम जानो हागौ बा राजखान्थि हान्जाबो जोनोम जानो हागौ बेखौ रावबो बुंनो हाया जे बेखिनियानो जोंनि हारिनि संगठन बा हान्जाफोर सम लानानै सोरबाया सुखुगोन सोरबाया सुखुवा बेबादिहाय गोदान गोदान आफाद जोनोम जागोन आरो जेब्लासिम गावनि हारिनि गांनाय उखैनायखौ जाफुंनाय बादि मोना मोननांगौखौ मोननाय बादि मोना बेयाव आवाज होनो बिनो बुंनो बयहाबो मोन्थाय दङ आरो बेबादिहायनो बे जेबो एक्सेपसनेल नङा माने बर'नि गेजेराव गोदान आरो आफाद जोनोम जानाय आं माने बेखौ सोमोनांथाव जेबो नङा आरो आंनि थाखाय स' जाहोना हयथ' बेनो जे बिथांमोना सन्थुस्ट' नङा दासिम जों जि मोन्दों आरो मोनबावनांगौ दङ बर'फ्रा बेबादि साननाय दङ आरो बेनिखायनो बेखौनो बिनो ओंखारलांदों गोदान दिल्लीयाव जों खोनानाय मथेब्ला पारमिसन दंखायोमोन होन्दोंमोन बेनि उनावबो बिथांमोनखौ एरेस्ट खालामनानै टेम्परारि जेलाव दोनदों खिन्थु बेबो जेबो गाज्रि मोनथाव बाथ्रा नङा इट्स ए रिकगनिसन बिथांमोननि जिथु मुभमेन्ट बिनि मोनसे रिकगनिसनसो बेयो सिक्रिटिसो जों गोदो गोबां बेफोरबायदि प्रग्राम खालामबोदों बहाबा फेक एनकाउन्टारनि नामाव बहाबा आर्मि रेप खालामनायनि नामाव जोङो इसिबां माने प्रटेस्ट प्रग्राम खालामो अनेक सम जोंबो बेबायदि एरेस्ट खालाम दोनजादों पुलिस थानाफ्रावहाय फुङाव ओंखारहांब्लानो बास लानानै लाङो माने लामा गेजेराव दख'ना सख'ना खुफ्रुनानै होनाय जोंनि माने ओरैबायदि गाज्रि जिटि बिसिना होनाय आसाम पुलिसफ्रा ब्लेक पेन्टारफ्रा बेफोरबायदि सम जोंबो मोनबोदों गतिके एनि मुभमेन्ट एनि प्रटेस्ट प्रग्राम जेरावबो बेफोर फैखागोन बे जेबो गिदिर बाथ्रा नङा आरो बे मोनसे रिकगनिसनसो दिनै बयबो मिथिखासै दिनै इन्टारनेशनेल डे अफ दि वर्ल्ड इन्डिजिनियास पिपोल बे बुहुमाव थानाय जा थागिबिफोर बे थागिबिफोरनि थाखाय दिनै इउनाइटेड नेसना गोबां जारिमिनथ' दङ बोरैहाय दिनै इन्डिजिनियास राइट्सनि थाखाय दिनै इउनाइटेड नेसना फोसावदों बेखौ मानो खुंनो गोनां जायो बिनि गासै खोथाफोरखौनो दिनैनि सानाव गोगोमै रंजा बाजायै गुबुन गुबुन जायगायावथ' गोबाङाव दिनैनि सानखौ मोजाङै फालियो आरो बेबादिनो आंबो मोजां मोनदों दिनै उदालगुरियाव मोनब्रैसो गौथुमा लोगो नांनानै दिनै इन्टारनेशनेल डे अफ दि वर्ल्ड इन्डिजिनियास माने पिपोल बेखौ फालिदों जोंहा डक्टर अनजलि दैमारिया एपइन्टेड स्पिकार जानानै गोबां खोथाखौनो बुंबाय आंखौ गाहाय आलासि महरै लिंदोंमोन आङो हानायमानिखौ एसे बेहाय बुंफाबाय जे बे जोबोद मोजांनि खोथा दिनै 2007 मायथाइनि 13 सेप्तेम्बर खालि पार्मानेन्ट फरामा फोसावबाय इन्डिजिनियासफोरनि राइट्सखौ बे 46 आर्टिकल्स दङ जों मा राइट्सनि थाखाय दिनै इउनाइटेड नेसनजों जोङो गनायजाखो बे 46 आर्टिकलफोरखौ जुदि मोनफा मोनफा फरायलोङोब्ला जोंनि थागिबिफोरा गावनि मोन्थायखौ गावनि जायगायावनो मोननो हायो दिनै नोंथांमोना बयबो मिथिखागौ दिनै गोबां बोसोर जुजिनायनि उनाव सासे सुबुंखौ बिबान होदोंमोन बिथाङानो माने जसे आर मार्टिनेस कब' होननाय बिथाङा इन्डिजिनियासा माखौ बुङो बिनि डेफिनेसनखौ होदों आरो बे डेफिनेसनखौनो बुहुमनि गासैबो हादोरफ्रानो एक्सेप्ट खालामनो दिनै लादों 2006 मायथाइनि 29 जुनाव रिकगनिसन होदोंमोनब्लाबो 2007 मायथाइनि 13 सेप्तेम्बरावसो बेखौ गनायथि होयो आरो आं आंनि बिबुंथियाव बेखौनो बुंदों दहाय एसे आगोलाव जे दिनैनि साना जिबायदि बुहुमनि इन्डिजिनियासफोरनि थाखाय मोनसे
गोसोआव लाथावना सान गनायथिनाय सान बेबादिनो भारत हादोरनि थाखायनो दिनै साना आरोबाव मोनसे थिंजाय गोनांथि दङ बेनो जाबाय 1942 मायथाइ जोंनि उदांस्रिनि सिगां भारतआ उदांस्रि मोनाखैमोन ब्रिटिशनि खुंथायावसो दङमोन बै समाव जोंनि हारिनि बिफा हादोरनि बिफा महात्मा गान्धीनि दैदेननायाव 1942 मायथाइयाव जा भारत त्याग आन्दलन जादोंमोन भारत नागार बे समाव साननाय जादोंमोन बेखौबो बै 9 आगस्टआव जोङो बुंनो हायो 9 आगस्ट खालिनो बेखौ जुरिजेननाय जादोंमोन बेबादियैनो बे साना बिथिंजायबो भारतारिनि थाखाय दिनैनि साना गोनांथि दङ आरो थामथिखौ आं नोजोर बोबावदों आरो दहाय बुंबावदों आङो जे बेनो जाबाय बे 9 आगस्टआवनो मुलुगनि नैथि दावहानि समाव गोबां लाख लाख सुबुङा होमबा थैदोंमोन निउक्लियार बमानि थाखाय 9 आगस्टआवनो नागासाकियाव जि बमा होनाय जादोंमोन पारमाणिक बमा निउक्लियार बमा होनाय जादोंमोन लाख लाख सुबुं थैदोंमोन आरो बिनि सानथामसो सिगांनो जापाननिनो हिर'शिमा होननाय जायगायाव दिनैनि सानावनो बमा होनाय जादोंमोन बे निउक्लियार बमाखौ होदोंमोन जायनि थाखाय लाख लाख सुबुङा थैयो आरो बै साननिफ्रायनो जों गावनि गेजेराव हादोरनि गेजेराव जाहाथे जोङो थैलायनायनि बेफोरखौ जोङो लालिया जुद्धखौ खालामलिया बेफोरखौ समाय लानानै दिनै इउनाइटेड नेसनखौ दानाय जादोंमोन फार्स्टआव दिनै नोंथांमोना मिथिगौ ILO इन्टारनेशनेल लेबार अर्गेनाइजेसन दङ बेहाय बिनि उनाव हिउमेन राइट्स अर्गेनाइजेसन दङ बेबायदि गोबां अर्गेनाइजेसन इउनाइटेड नेसना दाना लाबाय जायफोरनि जोहै मुलुगनि सुबुंफोरखौनो गोजोननि थाखाय खावलायनाय जादों मालाबा दाङाबाजि जायोब्ला सोरनिबा मोनथाया खहा जायोब्ला बैफोरखौ बेहाय सावरायलायनानै आङो गोसोआव दङ 1998 मायथाइनि 9 नभेम्बरनिफ्राय 11 डिसेम्बराव आङो जेनेभायाव जानाय इउनाइटेड नेसननि वार्किं ग्रुपनि मिटिङाव थांनो मोन्दोंमोन आङो ICITPनिफ्राय आङो बेवहाय बाहागो लाहैनो मोन्दोंमोन बैयावबो जोङो इन्डिजिनास राइटफोरनि लानानै वार्किं ग्रुपआ सावरायनाय खोथायाव बाहागो लानो मोन्दोंमोन आरो बै समावनो 191 हादोरा 191 हादोरा फैनानै पार्टिसिपेट खालामदोंमोन दाबो आङो नुयो बै जायगायाव माने जेनेभानि इउनाइटेड नेसननि मावख'नि मोखाङाव सियार गोदोरनि गंसे गिदिर सियार दंफांनि सियार नाथाय बे आथिंखौ आथिं सियारनि आथिं गंसेखौ बेयाव सिफायनानै माने थोंसेल' आथिं लाखिनानै बे सियारखौ आलायना दोनदों मोखाङावनो इउनाइटेड नेसननि जेनेभानि मावख'नि मोखाङाव बेखौ आलायना दोनदों आं सोंदोंमोन बेखौ मानो आलायना दोनदोंमोन आलायना दोननाया बेनो जे बुहुमनि गोबां हादोरनिफ्राय सफैनाय सोद्रोमाफोरा बेखौ नायनानै मिथिदों जे मुलुग सेथि आरो नैथि दावहायाव रोजा रोजा हाजार हाजार लाख लाख सुबुङा जोबलांबाय थैलांबाय जाहाथे बेबायदि थैबावनाङा थैनाय जाबावलिया बेखौ जाहाथे गोसोखांनाय जायो नै जे आथिं खंगा जायोब्ला माब्रै जायो आखाइ खंगा जायोब्ला फारसे गैयाबा बोरै जायो बेखायनो बे नेरसोनखौ लाखिनो थाखाय दाबो जेनेभायाव इउनाइटेड नेसननि मावख'नि बै मोखाङाव बे आथिं थोंसे गैयि सियारखौ दाबो बसायना दोनदों लाखिना दोनदों बे मोखाङाव आं थांनो मोन्दोंमोन आरो जोबोद मोजां नाङो बिराद मान सनमान होलायो बिजों खोनासंलायो आरो ओरैबायदि मोन्दोंमोन बै समाव सेक्रेटारिया जुलियान बार्गार बिथाङा थांनायफोरखौ ओरैबायदि अनसायोमोन जे नोंथांमोना खोथाफोरखौ लाखिनाङा मा दं बुंनो दङ बुंजोबनो हायो होननानै शेयार खालामलायनाय जायो दा बेखायनो बुहुमनि मानसिजों हारसिं नंलिया दाय बुहुमनि जों थागिबिफोरा हारसिं नंलिया इउनाइटेड नेसनानो जोंखौ इन्डिजिनासखौ जोंखौ राइट्सखौ बेहाय गनायबाय भारत हादोराबो 2007 मायथाइनि 13 सेप्टेम्बरनि बै खालिखौ गनायनानै सिगनेसार होबाय वी हेभ राइट नाउ जोङो एज ए इन्डिजिनियास वी हेभ राइट अफ लेन्डस आरो देग्लायनि डिकेटआ गुबैयै आइजोफोरखौ लानानै द रल अफ इन्डिजिनियास वमेन फर प्रिजार्भेसन एन्ड ट्रान्समिसन अफ ट्रेडिशनेल नलेज द रल अफ इन्डिजिनियास वमेन फर प्रिजार्भेसन एन्ड ट्रेडिशनेल नलेज बे थिमखौ लानानै देग्लाय इउनाइटेड नेसना फोसावदों आरो मोनसे होबावदों 2022 मायथाइनिफ्राय 2032 मायथाइसिम लेंगुवेजनि राइटनि थाखाय मोनसे डिकेटबो फोसावबावदों
10 बोसोराव मोनफा मोनफा डिकेट फोसावनाय जायो बे टीमा बिराद मोजां राव हारिमुनि थाखाय रावनि थाखाय जों जिखिनि रावनि थाखाय गेवसारथिनि थाखाय बे मोन्थाय दोङो let it be asserted let it be expressed now UN has declared the decade for the right of the language of the indigenous people this is from 2022 till 2032 we are lucky enough for that जों जोबोद गोग्गाथावना it is proud moment for the indigenous people जों रंजानांगौ बेखायनो जोंनि राइटखौ लानानै जोङो रंजा खुसियै जोङो आवगायलांनांगौ जोंखौ रावबो दमायनो हाया we have right बेफोरखौ जोंनि इयुन जोलैखौ आं खावलायगोन हानायमानि बे इन्डिजिनियास राइटनि सायाव 46 आर्टिकेल दङ दायो बेफोरखौ बिराद फरायनांसिगौ दाथ' मोजां जादों गोबां सेंग्रा सिख्लाफोरानो दिनै एन्ड्रइड मबाइलफोर दंसै नङा होमबा एन्ड्रइड मबाइल दङ बे मबाइलफोरखौ बिराद मोजां खामानियाव बाहायदों व्हाट इज द इन्डिजिनियास राइट व्हाट इज द आर्टिकल्स अफ द इन्डिजिनियास राइट let it be studied and go thoroughly and try to understand and try to materialize it बेफोरखौ नाजानांगौ आं नाजानो थाखाय दिनैनि इयुन जोलैखौ खावलायोब्ला जोंनि थागिबिफोरा जों जेरैबाबो थानो थाखाय जों मोन्थाय मोनगोन बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों दामाका स्पेशेल अफार खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया खालि फट' गांसे पेन कार्ड आधार कार्ड भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन गोबां मिथिनो थाखाय 8473883986 03661270550 9957644326 आव फन खालाम